होननानै आंथ' बेखौ अभाबाव दोनाखैमोन आंथ' बेखौ लांथङै दोनाखैमोन बिनो उन्दुनो थाखाय मोनसे बिसिना होदोंमोन बिनो थानो थाखाय मोनसे गंसे मोजां न' होदोंमोन बिनो थांनानै थानो थाखाय जानो आदार आं थोजासे होदोंमोन थेवबो दिनै बियो मानो बिदि बेखौसो आं बुजिनानै मोनाखै आं अननोनो रोङाखै आं बिसोरखौ बिहामजो होननानै सनमानखौनो होनो रोङाखै दिनै आंनि नखरफोरखौ बेफोरबायदि थेर बेथेर खालामबाय थानो आंनि नखरफोरखौ दिनै बेफोरबायदि अलखदाव खोलैबाय थानो आइ बिखुनजो नोंनि फिसाजोखौ लांनोबा नों लांफिनदो आं फाथैलाय बिसिनानै हरनोसै आं बेबायदि हिनजावजों संसार जाबाय थानो हानाय नंला दिनै बियो नखरनि फाइल खावनाय हिसाबै आंथ' बेलेग खोथासो बुजिबाय न'आव थाब्लाबो बियो जेबो खामानि मावा फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासे मबाइलावनो थायो सोरबाफोर रं नाम्बार गैया बे बै रं नाम्बारजों रायलायदाव गोसो बायबाय बिनिखायनो बै रं नाम्बारजों खारनोनो बेफोरबायदि फाइल खावदों बियो बे फाइलफोरखौ बियो गुबुनफोरनो फाननानै जोंखौ नखरनि बिबायारिसो खालामनो हास्थायदोंमोन बियो बिनिखायनो आं बे हिनजावजों संसार जानो हालायै नों नोंनि फिसाजोखौ लानानै थांफिननो हासिगोन बोरो बे सैमाया बोरो ओइ जोमै थांदो बहा थाङो नोङो थांदो हौवाजोंबो लाखिजाला बिखुनजोंबो लाखिजाला आंबो नोंखौ लाखिला बहा थाङो नोङो थांदो आंबो नोंखौ थैबाय होननानै नोंनि मुङाव सारादुसो खालामनोसै आंनि न'आवबो जायगा गैला नोङो थैहैयो ना थांहैयो बे नोंनि खोथासै आंखौ दिनैनिफ्राय आइ दं होननानै नोङो दासानसै खोनासंलाय बियानि बे सैमा बांग्रि फिसाजोखौ आंनि फिसा होननानै आं बुंनोनो लाजिनाय मोनबाय बियानि बे सैमा बांग्रिखौ नोंसोर मा खालामदो दिनैनिफ्राय आंनि फिसा हिनजाव होननानै आं बेखौ सानला आरो बेबो आंखौ दिनैनिफ्राय आइ होननानै दा सानथोंसै आं लाजिनाय मोनबाय बे फिसानि थाखाय आंसो गामि एरियाफोराव थांब्लानो गासैजोंबो बुंजायो आङो नोंनि फिसाजोआ बिदिनो नों गियान फोरोङासै नामा होननानै आंसो बुंजायो नाथाय आंसो मिथिगौ बेनिखायनो बियानि नों बुथारो ना फोथाङो नों बिहामजो महरै खालामो ना खालामला अनो ना अनला न'आव सोयो ना सोआ आं जेबो मिथिला जि दिनाव आं बेखौ नोंनि फिसाजों हाबा खालामनानै हरबाय बै दिनावनो आंहा बिनि फारसे फेजालखौनो आङो हगार हरखाबाय बिनि फारसे दायित्वखौनो हगार हरखाबाय नोंसिनियाव मा खालामदो आरो जावैसो नोंबो बे सैमा बांग्रिखौ मा खालामदो हिनजाव महरै गनायो गनाया बे नोंनि खोथासै आं हले बेयाव जेबो बुंनांगौ गैला गोसो बायदि नोंसोर जा खालामदो हगारजोब्बाय आं थांनोसै खोनादों बियानि बे फिसाजोनि थाखायनो ओरैबायदि गोजान जायगायाव थांनोसै आङो जि जायगायाव थाङोब्ला बे फिसाजो आंखौ माब्लाबाबो नुनाय नंला आंनि दा न' बां हा हु गय दंफां नारिखल दंफां थाइजौ दंफां खान्थाल दंफां दाउसेन दाउला जिब जुनार थिं न' बां हा हु एकदम थुरसि लथा गासैखौबो फाननानै गोजानाव थांनोसै आङो दिनैनिफ्राय बे फिसाजो आंनि नंला थैबाय होननानै सानबाय आं थादो दे बियानि थांनोसै आं मिथिला मा खालामदो आयै नोंनि आइ बहा दंबावो नोंनि आइया बेसेबांबा गोजानाव जांखारलांबाय दिनै नोंनि बेफोरबायदि आखलनि थाखायनो खोनासं बिहामजो बिखुनजोनि सोमोन्दोआ जानांगौ बिमा फिसा बायदि नाथाय नोंथ' मा नोंथ' फिसाजोआथ' बेसेबांबा गोजानाव बिहामजोनि जैग'खौनो लाखिबावा माथो नोङो अब्ला आंबो दिनै बेखौनो बुंनो गोनां जायो जेरै दा नोंनि बिमाया जा बाथ्राफोरखौ बुंलांबाय आंबो बेखौनो बुङो दिनैनिफ्राय नोंहा आंनि न'आव जायगा गैला दिनै आंनिफ्रायबो नोंहा आंनि न'आव जायगा गैला नोंनिफ्रायल'सो मिथिगौ दा नोंखौ अलंबार आं फैबाय दोखो बुग्लिनानै आथिं फारसे आखाइ फारसे बुख्रुबनानै हगारनानै हरदो बेखौ आथिं फारसे लेंग्रि जानानै थाथोंसै आखाइ फारसे खंगि जानानै थाथोंसै लामानि बिबायारि जानानै थाहैथोंसै बियो जोंखौ बियो बिबायारि खालामनो नागिरदोंमोन नाथाय जोंखौथ' हायासै दा बेखौनो गावखौनो उल्था बिबायारि खालामनानै थिनहरदो जाहाथे बियो जिउआव आरो फिउचाराव रावजोंबो संसार जानो हायै बायदि मानसिफोरजों मुगै जानाय बायदि खालामनानै हरदो बेखौ आं फैबाय खालामना हर बेखौ मा खालामो अलंबार जों सानैनि अननायनि नेरसोन सासे फिसा हिनजाव दं बे फिसा हिनजावनि मोखांखौ नायनानै आंखौ खनसे निमाहा होबावदो नोंखौ आरो बेसे निमाहा होनो जोमै खनसे नङा खननै नङा खनथाम नङा खनब्रै नङा हाजार बार नोङो मा खालामबोआखै जोंनि न'खरखौ खनसे नङा खननै नङा बारंबार अहानाय मोनबाय नोंखौ दिनै गावनि हिनजाव होननानैनोथ' जेसेबांखि दाय मावब्लाबो नोंखौ बजबनानै लाबोगासिनोमोन नाथाय आं हौवाब्लाबो आंहाबोथ' मोनसे सिमा थायोना आरो बे सिमाया आंनि खर'खौ बारबाय आंनि धर्जखौ बारहोबाय आंहा दा एसेबो धर्ज गैला बिनिखायनो दिनै आंबो बेखौनो बुङो नोंनि थाखाय आंनि न'आव जायगा गैला न'जों लोगोसे आंनि गोसो गोरबोआवबो जायगा गैला दैजि बिफा मानो बावखो नोङो जेब्ला जों सानै हाबा जादोंमोन बै समाव जोंखौ मा बुङामोन सुखु दुखु गांनाय उखैनाय जानाय लोंनाय गाबनाय मिनिनाय थैस' थांस' सानैजों सुखु दुखु नोंसोर सानैजों सासे होननानै बुंदोंमोन दिनै नों बेफोरखौ मानो सिफायखो दैजि बिफा
आंखौ नोंसोर सैयाब्लाबो आंखौ नोंसोरो अनाब्लाबो दंफांनिफ्रायथ' आंखौ बोख्लायनानै हो नैबे आयु मा गथ'हाय बेलाय मानसिफोरा गरमाव थानो जायगा मोनाखै मानसिफ्रा लान्थि लान्था थानानै थर मोनाखै बेहा आरो कम्बल जोमनानै उन्दुदों ओइ जाफुं ओइ गथ' मानसिनि थैयालाय थै नंगौना नङा थै जाखो ना दै जाखो थैयालाय गोथाङा गोथै जाखायो बे गथ'आलाय जाफुं मा जाखो आयै उन्दुनो ओंखारदों आं उन्दुनो ओंखारनायनो सिखारद' स्कुल थांनो टाइम जाबाय दिनैसो स्कुल थांनायनि टाइमनि खोथा बुंदों आयै नोङो माथो गोदोनिफ्राय आंखौ फोजाखोनो फेरामोन थावसो सोबाय गथ'खौ गोदो नों इंलिस स्कुलाव फरायोमोन नामा गोदो सरकारनि स्कुलावलाय 9टा 10टायाव थांबाबो जेबो आपत्ति गैयामोन दा नों इंलिस मिडियामाव फरायनानै टाइम बायदि होसोनो रोङाबा खि जागोन आं दसे उन्दुबावनो उथि होनदों बेबायदि गोबाव उन्दुनोब्लालाय मानोथो इंलिस मिडियाम स्कुलाव फरायनो दावराव जाया दा इंलिस मिडियामाव फरायबाय नालाय सम बायदि फुङावनो सिखारनांगौ फुङावनो फरायनांगौ नोङो गाबोननिफ्राय दि उन्दुनो मोनबावगोन नोङो जल्दि सिखारद' थै दसे उन्दुनो हो नों इंलिस मिडियाम स्कुलाव थांनो गोसो दङ ना गैया दङ आरोलै दसे उन्दुनायालाय माथो जानो नोंनि नोमफाया नोंखौ नेबाय थागोन स्कुलाव जाफुङा फैयाखै र' दसे थाबावनि जाफुङा फैयाखै र' दसे थाबावनि होननानै नोंनि नोमफाफ्रा नेगोन जल्दि सिखारद' ओंखाम जाद' आरो रेडि जाद' नङाब्ला नोंखौ जाबायलै दे थांगोन उथिनोसै बांद्राय बुखियो बुखिनायनि खोथाखौ जोंनो जल्दि ओंखाम ओंख्रि जानानै ओंखारदोसो मानसियानोथ' मानसि नंगौना नङा एथ' गरमाव मानसिफ्रा थानो हायाखै आइखां बायखां जादों बबेयाव थागोन बबेयाव मागोन मा खालामा गोजोनगोन जादों कम्बल जोमनानै उन्दुयो बियो दाबो साला जल्दि खिनाय जानाय लोंनाय हासुनाय ओंखारनाय मा खालामा आधा घन्टाल'सो टाइमा नोंखौ आइलै आं दिनै जुथा मुजा गानलाङालै आरो मा नों फाखर जाख्रबाय थाखो जल्दि ओंखारहैदो होनदों ओंखारनोथ' नागिरदों जुथा मुजासो गाना होननानै बुंदो दा एफा गरमाव जुथा मुजा गानालै आं अब्ला मानो इंलिस मिडियामाव फरायनो नागिरामोन हा इंलिस मिडियामाव फरायनानैखि जुथा मुजा गानलाङा होननानै बुंबा गबावो नोङो दाङाबो आंबा एफा गरमाव जुथा मुजा टाइ बेल आरो बेजों लोगोसे बेगाबो एसां गिलिर थाङां फिकुङाव लावथि बारखोगोन स्कुल थाङाबाथाय फिकुङाव बै थाव आधा लिटारा एखौ सिल फुननानै फैखा मोनखाबाय दिनै स्कुल थाङाबा बेबायदि बायोब्ला मानोथो इंलिस मिडियामाव थांनो दावराव जाया आंनि बेसेन गोसा सनाखौ फानलायनानै दिनै नोंखौ मोजां जाथों नोंनि हास्थायनाया जाफुंथों होननानै होबाय दा मोनगनायखायनो आंनि सनाखौ फानहोगनो हानायखायनो नों दा उल्था बुंदों गोख्रै ओंखारोबा ओंखार नङाबा फिकुङाव लावथिया बारखोसिगोन एफा गोजान इबो साथाबो गैया एफा सान्दुङाव थाङां अबयसे साथाबो गैया नंनायालाय नंगौ दे दिनै सानसेखौ होमबा स्कुलाव थांनो नांला थौ बाजाराव ओंखार साथा लाना फैनो गाबोननिफ्राय हले जेनिबो कमप्लेन होनो मोननाय नङा दिनै सानसेखौ गबाय नोङो थौ ओंखार बाबा गरमा मा जाखोलै माखौ रागा जोंनायनि माखौ बोराबनायनि मा खुद्रिनायनि एथ'ग्राब जोंखावखोब्रा बे सानफोरालाय सान्दुंफोरालाय सोर मानसिफ्राथ' एथ'ग्राब थाब मावदोंब्रा एसेबां बेबायदि सान्दुंजों गरमजों खस्थ' सास्ति हरनो होद जोंफोरासो थानो हायै बयथिबोलै देग्लाय 6 बिगा माइ गायनो लादों आं बेबायदि गरमब्ला बेबायदि सान्दुंब्ला बोरै गायनांगौ जाखो आंलाय बोरै खेथि खालामनांगौ जाखो हा सान्दुं दुङोबाबोलाय सानसेबो गेप्स गैयै बिदि सान्दुं दुंनांगौ जाहैबायना सानसे अखा सानसे सान्दुं सानसे अखा सानसे सान्दुं बेबायदि फैब्लालाय माथो जायोनो अखा हाबा हादाब्लेबाय थागोन 12 मास 12 बोसोर सान्दुं दुंबा दुंब्लेबाय थागोन 12 मास 12 बोसोर होद गिलु बालु सान्दुंलै बेलाय जिरायबाबो गोजोना उन्दुब्लाबो गोजोना जाब्लाबो गोजोना माथो एसेबां बिगिनो मोनदोंब्रा बाराबा गाबोन सान्दुं गेजेराव सियार लानानै कम्बल जोमफ्रना उन्दुना थागोन दालां रागा जोंबा नै माथो जाफुंसो बहा थांनो जाफुं बाजाराव थांनि र' जोंहा जाफुंनो स्कुलाव थांनो थाखाय साथायानो गैया साथा लानानै फैनो बे एथ' गरमाव जाफुं नोंलाय मानो थांफानो नागिरनांगौ जाखो बाजारावलाय नोंनि आइया थांथोंमोन ना नों थांमोन बाजाराव बे गरमाव जाबायदि मानसि होंगो दोंगो लेलाय हैजोखागोन नों गथ' थांनो नांला नों दा लांफैयाबालाय बे लामा ससेयालाय बहा गालांनांगौ जाखो आरो बेखौ आंनो लाफाखादों मानो होनोब्ला गावनि गोसो बायदि नाजेर लाथों जों लाबोना होनायखौ फसाया नालाय बियो अह नंगौ नामा दे होमब्ला नों बेयाव मा खालामफैदों नोंजों लोगोसे सोर दं नों हारसिं ना आइबो मादै हाब जोमै खर'लाय मानिथो एथ' बुरजा मिया हिनजावफोर बायदि थास' रुजुमलाबायखो थास' बेफारिसो जानोसै ना माथो नोंलाय सिरि था नोंसोर मा मिथिगौ नोंसोर जेबो मिथिया नोंसोर सिरि थानायानो मोजां
मालाया मानि सिन्था नोंसोरहा बिगिनिल' सब समाय मानसिया बबेनिफ्राय फैदों बबेयाव थांदों गांदों उखैदों मेंदों बे गरम बोथोराव नोंसोरहा हाजेवनायल' आं हाबा मा मोनदों मा जादों मादैया दे थाथ' जों बाजाराव थाङो आबा जाफुं थौदो गथ'आ बाबा जाफुङा आंखौ हारसिं नुनायखायनो आंखौ हारसिं गसंना थानाय नुनायखायनो बिमा दाउखाखौ सोंदोंमोन बियो सोंजोबनोबो हायासै गथ'आ बिमाखौ गिनानै अन्थाव बाथाव नाथाय बे जोमैयाथ' मा जाखो मालाबाबो बिदि थास' रोगाफ्लेनाय नुफेराखैमोन आं बेखौ खर'आव थास' जानजियाव गांसो मा खालामनो नागिरमारदों एक्सुवेलि बियो बे बुस्थुफोरखौ सोर मा खामानि मावनो नागिरदों आंलाय बोरै मिथिनो बेबा मा दुखु जादों मा दाहा जादों सोंलाबायनानै रायजालाबायबायसो सोरांस्रि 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 ओंखारबोलाय आं नै अमानो थाखाय थास' लानानै फैदों आरो मोसौनि थाखाय गांसो लानानै फैदों आइमोनाथ' अलंबार मोनाथ' न'खराव जायगा गैया होननानै बुंदों नाथाय थेवबो अमानि थाखाय थास' मोसौनि थाखाय गांसो लानानै फैबाय आं सोरांस्रि